बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनिनो बाखनाय जानाय जाथोंसै आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोङो मोजाङै थांना थानो थाखाय मोनसे कम्फर्टेबल लाइफखौ लानो थाखाय जों गिबि सेथियावनो गोबां मानसिफ्रानो साख्रिखौ नायगिरो, नाथाय गोबां मानसिफ्रानो साक्सेस जानो हाया, गोबां मानसिफ्रानो साख्रिखौ मोननो हाया। साख्रि मोनाब्ला मा मावगोन होननानै जोंनियाव गोबां सोंलु जायो आरो लोगोसेनो गोबां मानसिफोरा बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरो, नाथाय बिजनेसखौ स्टार्ट खालामनो नागिरदोंब्लाबो गोबां सोंलुफोर थायो, गोबां गिनायफोर थायो जे आंहा थोजासे रां गैया जेरावहाय आङो बे बिजनेसखौ खालामनो नांगौमोन एबा आं खालामनो होननानै सानदोंमोन, आं बेखौ खालामनो हाया आरो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा उनफिननानै थायो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनबा बिजनेसनि आइडिया नोंथांमोननो लानानै फैदों। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायजोबोब्ला गोबां बोलो मोनगोन। नोंथाङाबो जुदि थारैनो साननानै दङब्ला जे आं गोबां साख्रिफोर नागिरबाय नाथाय आंहा जाफुंसार जायासै, आं साख्रि मोनाखिसै, नाथाय आं दायो थांना थानो थाखाय मोजां कम्फर्टेबल लाइफ लानो थाखाय मोनसे बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदों, नाथाय आं गोबां गिदों। नोंथांनि गिनाया गोजान जागोन। से नाम्बारनिफ्राय 5 नाम्बारसिम आं नोंथांमोननो आइडिया लानानै फैदों आरो 5 नम्बरनि जिथु आइडिया जागोन, बे आइडियाया नोंथांनि जिउनि थाखाय गोबां खामानि होनाय बाथ्रा जाबावगोन। मोनसे गोबां सोमोनांथाव बाथ्राया दङ, दा बेयावहाय जोबजासिम नायगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो नोंथाङा दिनैनि बे भिडिअखौ नायोब्ला नोंथाङा गोबां बोलो मोनगोन, नोंथाङा आरो थारैनो बिजनेसखौ स्टार्ट खालामगोन आरो थारैनो जाफुंसार जागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसेनो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला दानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो मोनसे लाइकखौ होदो। दे अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि जि बिजनेस आइडिया, नोंथाङा जे साननानै दंबाय थायो आं बिजनेस मावगोन होननानै, नाथाय नोंथाङा मावनो हायाखै, नाथाय दिनैनिफ्राय मावनो हाथारगोन। दे अब्ला जोङो आवगायलांदोनि। सेथि, फिसानिफ्राय जागायजेन नाथाय दिनैनिफ्रायनो माव। जों सरासनस्रायै गोबां समावनो बेबायदि सानोदि जे जोंहा थोजासे रां थायोब्ला एबा आंहा थोजासे रां जायोब्लासो आङो बिजनेसखौ जागायजेनगोन एबा आं बिजनेस मावगोन होननानै गोबाङा सरासनस्रायै बेबायदि सानबाय थायो। नाथाय मिथिगौना अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बेबायदि जोंनि साननाया जोंखौ माब्लाबाबो खामानि मावनो होआ। जोंनि साननाया जोंनियाव साननायहैनो थाबाय थायो, माब्लाबाबो खामानि मावनो थाखाय आवगायलाङा। अनजाग्राफोर, सैथो बाथ्रा बुंनो नागिरदों, माब्लाबाबो पारफेक्ट टाइमा फैया, पारफेक्ट सम फैया। जोङो बेखौ बानायनासो लानो नांगौ जायो एबा बानायनानैसो लानांगौ। अनजाग्राफोर, नोंथांमोननो मोनसे रियेल एग्जाम्पल होनो नागिरदों, बे जाहैबाय धीरुभाई आम्बानीनि बाथ्रा। धीरुभाई आम्बानीया पेट्रल पाम्पआव खामानि मावग्रा सासे सुबुंमोन आरो बिनि उनाव बिथाङा फिसा दखान होनायनि गेजेरजों, पेट्रल फाननायनि गेजेरजों जागायजेनदोंमोन बिजनेसखौ। बियो गोबां बुरजा रां लानानै बै फिसा दखानखौ जागायजेनाखैमोन, नाथाय फिसा एमाउन्टनि गेजेरजोंनो बै खामानिखौ बियो मावजेनदोंमोन। दिनै बै फिसा दखान जागायजेननायानो दिनै बुहुमनां मोनसे गिदिर बिजनेस जाबाय, जायखौ रिलायन्स पेट्रल पाम्प होननानै जोङो मोनथिगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना नुबाय जानांगौ, नोंथाङा माब्लाबा बाइकफोरखौ, कारफोरखौ नोंथाङाबो हयथ' बै रिलायन्स जिथु पेट्रल पाम्प दङ बैयाव थाव सोफेरबाय जानांगौ। बेनो जादों जाहैबाय धीरुभाई आम्बानीनि पेट्रल पाम्प। जुदि धीरुभाई आम्बानीया मोजां सम नेबाय थानायमोनब्ला मोजां समा फैगोन, आंहा गोबां रां जागोन आरो बै रांजोंसो आङो बै दखानखौ स्टार्ट खालामगोन होननानै सानबाय थानायमोनब्ला बे खामानिया माब्लाबाबो जाफुंनाय नङामोन आरो दिनै बुहुमनि मानसिफोरा धीरुभाई आम्बानी होननानै सिनाय मोननाय नङामोन, रिलायन्स पेट्रल पाम्प होननानै सिनाय मोननाय नङामोन। बेनिखायनो जेखौबो जिंगा दासि, फिसा खामानिनिफ्राय जागायजेन। जेकेरियानि 4 बलब 10 सिरिया ओरैहाय बुङो, छोटे काम की शुरुआत को तुच्छा मत समझो। दैट मीन्स फिसा खामानिखौबो रेजें होननानै साननानै लानो नाङा। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै इसोरा जोंखौ फोरोङोदि जे जागायजेननाय खामानिया फिसा जानो हागौ, नाथाय जेब्ला बै खामानियाव फोथायनाय आरो मावख्रुबनाया थायोब्ला बियो मोनसे गिदिर खामानि जालाङो। बेनिखायनो अनजाग्राफोर, दिनै सोलों। नोंथाङा जुदि 1,000 थाखा दोंब्लाबो माबा मोनसे बिजनेसखौ जुदि नोंथाङा जागायजेनदोंब्ला, नोंथाङा अब्लाना बै सुबुंनि गोजौआव जाया केबल सानबायल' थायो, बिनिख्रुइ नों गोबां गोजौआव दं। दे अब्ला अनजाग्राफोर, खामानिया फिसा जानो हागौ, नाथाय दिनैनो खामानिखौ जागायजेन। दानाब्ला फैदो नैथि आइडिया फारसे, बेनो जादों जाहैबाय स्किलखौ सोलों, खायदाखौ सोलों। रां एबा फैसाफोरा गावनो गाव फैगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जोंनि आखायाव जुदि जोंहा रां गैयाब्ला बियो जोंनि लोरबांथि नङा। दिनै जोंनि आखायाव जे थोजासे धोन गैया, रां गैया, बे मोनसे संकेत जेरावहाय जोङो खायदाखौ सोलोंनो नांगोन। अनजाग्राफोर, रांफोरा जोबलांगोन, नाथाय जोंनि आखायाव थानाय जिथु खायदा एबा स्किल दङ, बै स्किला जोंखौ गले गले दैखोबाय थागोन एबा गले गले जोंखौ गोजौआव लांगोन। रियेल एग्जाम्पल होनो नागिरदों, नोंथांमोना जानांगौ स्टेप जब्स होननाय मुंखौ खोनाबाय। बिथाङा कलेज फरायाखिसै, नाथाय बिथाङा
कलिग्राफि सोलोंबाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, कलिग्राफि माने आखर डिजाइन खालामनाय, बेखौ बियो सोलोंबाय। आरो जि बुहुमनि मुंदांखा एप्पल जिथु मबाइल दङ, एप्पलनि जिथु डिजाइन दङमोन फन डिजाइन, बै फन डिजाइनखौ बे स्टिभ जब्सआनो बानायबाय। अनजाग्राफोर, स्टिभ जब्सआ फैसानि उन खाराखैमोन, नाथाय बियो सोलोंनायनि फारसे, स्किलनि फारसे, बै खायदानि फारसे खारदोंमोन आरो खायदाखौ सोलोंदोंमोन। जेब्ला स्टिभ जब्सआ खायदाखौ सोलोंबाय, डेट मिन्स स्किलखौ सोलोंबाय, बिनि उनाव फैसाया उन खारबोबाय। बोसोन बिजाब 22/29 सिरि, मोजां हाबा मावग्रा मानसि आंनो दिन्थिदो आर आङो बयनिख्रुइ मोजांसिनथार आर राजाफोरजों लोगो जानो हानाय मानसिखौ दिन्थिगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा दिनै बेखौ बुंदों, नोंनि खामानियाव नों जुदि मावनो गोरों जायोब्ला नोंनि गोजौ जानायखौ, नोंनि देरहानायखौ एबा नोंनि जौगानायखौ रावबो हमथानानै लाखिनो हाया। अनजाग्राफोर, दाबो सम दं, खाबु दङ नोंनि स्किल्सखौ डेभेलप खालामनो थाखाय, नोंनि खायदाखौ सोलोंनो थाखाय। दिनै भिडिअ एडिटिंफोरखौ सोलों, दिनै ससियेल मिडियानि मार्केटिंखौ सोलों, दिनै अनलाइन बिजनेसफोरखौ, अनलाइन सेलिंफोरखौ सोलों, बेफोर आइडियाखौ ला। आरो बेनि अनगायैबो गोबां सोलोंनांगौ दङ आरो बै खायदाफोरखौ लायोब्ला जोंनि उन फैसाया खारबोगोन। अनजाग्राफोर, दिनै सोलोंनो थाखाय गोबां सहज, इन्टारनेटआव गोबाङैनो फ्रियैनो गोबां मानसिफोरा फोरोङो। जोंहा खालि थानो नांगौ, सोलोंनायनि गोसोआल' थानो नांगौ। दानाब्ला फैदो थामथि आइडिया फारसे, बेनो जादों जाहैबाय सुबुंफोरनि एबा मानसिफोरनि समयसाखौ नायगिर, बेनो मोनसे मोजां बिजनेस। मोनफ्रोमबो जाफुंसार फालांगियाव मोनसे सोंलुनि फिननाय थायो आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय, आङो मानसिफोरनि बबे समयसाखौ समाधान खालामगासिनो दङ। जों जुदि जेंनाखौ बुजियोब्ला, जों जुदि जेंनाखौ नागिरनानै मोनोब्ला, अब्लाना बेफार फालांगिया, बिजनेसा बैनिफ्रायनो जागायजेनो। रियेल एग्जाम्पल होनो नागिरदों इलन मास्क, जायहा बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं। अनजाग्रा नायगिरिफोर, इलन मास्कआ मोनथिबाय जे, नुबाय जे बुहुमाव सास्टेनेबल एनार्जिया खम गैया होननानै। दा बेयावखाय बियो टेस्ला बानायबाय आरो बे बानायनाय बे सास्टेनेबल एनार्जियानो जादों जाहैबाय जेरैहाय सलार सिस्टेमजों, सलारजों कारेन्ट बानायनाय, सलारजों बेटारिफोर बानायनाय आरो बेजों कार खारनाय, येस बेजों गारि बानायनाय। दा बेखौ इलन मास्कआ बानायबाय आरो बेखौ बोरैहाय नुदोंमोन, बे समयसा नुहुरदोंमोन, जेंना नुदोंमोन, मानोना पेट्रलनि प्रब्लेम्स, अनेक इलेक्ट्रिसिटिनि प्रब्लेम्स दङ। दा बेयावखाय बियो सलार सिस्टेमनि कार बानायनो थाखाय सिन्था खालामबाय आरो बै प्रब्लेम्सनिफ्रायनो बियो बिजनेसखौ जागायजेनबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, इलन मास्कआ फैसाखौल' नायाखैमोन, बियो जेंनाखौ नायदोंमोन, जे बुहुमाव मा जेंना जानानै दङ, मा प्रब्लेम दङ, मा गोनांथि जादों आरो बै गोनांथिखौ आरो बै जेंनाखौ नायनानै बियो समाधान खालामबाय आरो बियो बिनि मोनसे बिजनेस जाबाय। बेनिखायनो गोथार बाइबेला फिलिपियारि 2:4 सिरियाव ओरैहाय बुङो, गावनि थाखायल' साना लाबानो गुबुननि थाखायबो सान। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो गुबुननि गोनांथिखौ बुजिनो नाजागोन, अब्लाना जोंनि बिजनेसा जागायजेनगोन आरो जों जेब्ला गुबुननि समयसाखौ बुजिगोन, अब्लाना बियो केबल बिजनेसल' जानानै थाया, बेयो मोनसे सेवा जायो। अनजाग्राफोर, बेनिखायनो जोङो बेनिफ्राय ओरैहाय सोलोंनो हायो जे जोङो जोंनि साखाथि फाखाथियाव मा समयसा जानानै दङ, मानसिफोरा मा जेंनायाव भुगिनानै दङ, बेखौ नायग्रोनांगौ। साखाथि फाखाथियाव मा गोनांथि जानानै दङ, बेखौ नोजोर होनो नांगोन आरो बै गोनांथियावनो नोंथांनि बिजनेस, जोंनि बिजनेस, जोंनि फालांगिया बेयावनो थाखोमानानै दङ, बेखौल' नोजोर होनो नांगौ। नोंथाङा जुदि गावनि जायगानि, खाथिनि ओनसोलनि जेंनाखौ जुदि बुजिबायब्ला, नुबायब्ला, बिजनेसखौ नोङो बैनिफ्रायनो जागायजेननो हासिगोन। ब्रैथि आइडिया, बेनो जादों जाहैबाय गोरोन्थिखौ गिनो नाङा, बेनिफ्रायनो ट्रेनिंआ जागायजेनोसो। गोबां लाइमोनफोरा, गोबां मानसिफ्रा खामानिखौ गिनानै जागायजेना। आं जुदि 10,000नि बिजनेस मावोब्ला, बेफार फालांगि मावोब्ला, जुदि बै 10,000 बिजनेसा जुदि जोबलाङोब्ला, आं जुदि मुलाम्फा खालामनो हायाब्ला, जुदि बे खामानिया सोलियाब्ला मा जानांगौ, बेफोरबायदि गिनायफोरा फैयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि, नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, फेलें जानायानो साक्सेसनि मोनसे लामा। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बयबो रतन टाटाखौ मोनथिगौ। रतन टाटाया माखासे बोसोर आवगायाव नेन' कार मोनसे बानायदोंमोन, नाथाय बै नेन' कारा सोलियाखसै। अब्लाबाबो रतन टाटाया कार बानायनायखौ नागाराखै, नाथाय बियो सोलोंबाय, बिनिफ्राय मा मावनांगौ बेखौ मावबाय, बेखौ माबायदि सोलायनांगौ सोलायबाय आरो बिनिफ्राय बियो जौगालांबायसो थाबाय। बियो कार बानायनायखौ बन्द' खालामाखै। बाइबेला बुङो बोसोन बिजाबनि 24:6 सिरियाव, धोरोमिया मानसिया जेसेखि निदानाव गोग्लैया मानो, बियो सिखांफिनो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो जे गोग्लैनाया गोरोन्थि नङा, नाथाय गोग्लैनानै बेयावनो थाबाय थानायासो गोरोन्थि। डेट मिन्स गोग्लैनानै सिखांनो रोङियासो गोरोन्थि। अनजाग्राफोर, जोंनि मोनफ्रोमबो गोरोन्थिया जोंखौ बोलोगोरा खालामो।
खालामो। अनजाग्राफोर जोंनि मोनफ्रोमबो फेलें जानाया जोंनि मोनफा मोनफा लेसन जायो। जों बेनिफ्राय फिन सोलोंफिननो हायो। जायहा गोग्लैया बियो सोलोङा। बेनिखायनो फेलें जाब्लाबो गिनो नाङा। बिजनेस मावदों, स्टार्ट खालामदोंमोन, माबा मोनसे फेल जाबाय, बेखौ गिनो नाङा। नाथाय बेनिफ्रायनो माबा मोनसे सोलों आरो सोलोंनानै खामानिखौ मावफिन, एक्सनखौ ला। अनजाग्राफोर आं गिबियावनो बुंदोंमोन दि जे 5थि नाम्बारा गोबां गोनांथिथार होननानै फैयै फैयै थारैनो सफैबाय। 5थि नम्बरनि जिथु आइडिया दङ बे गोबां गोनांथिथार। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बेनो जादों जाहैबाय कनसिस्टेन्सि थानाय, दिदोमै थानाय आरो बेनो मोनसे जाफुंसार जानायनि मोनसे राज एबा मेजिकफोर बायदि, जेरावहाय जों दिदोम थानो नांगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि गोबां लाइमोनफोरा, गोबां सुबुंफोरा गोख्रैनो रिजाल्ट नागिरो। दिनै मावदोंब्ला दिनैनो फिननायखौ नागिरो, रिजाल्ट नागिरो जे आङो बेसेबां साक्सेस जादों। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, साक्सेसआ हरसेनि गेजेराव फैया। जाफुंसार जानाया हरसेयावनो फैया। अनजाग्रा नायगिरिफोर, फालांगियाव जाफुंसार जानाया सानफ्रोमबो मावख्रुबनायनि गेजेरजोंसो। जों जुदि बबेबा बिजनेसाव जुदि फेलें जाबायब्ला, फेलें जानाय लोगो लोगोनो बे खामानिया आंनि थाखाय नङा होननानै जुदि गुबुनाव बारस्लायोब्ला, सानथाम सानब्रैयावनो जुदि मोनब्रै मोनबा बिजनेस मावोब्ला, मास मोनसेयावनो जुदि बिजनेसखौ सोलायबाय थायोब्ला, कनसिस्टेन्सि गैयाब्ला, दिदोम थानाय गैयाब्ला, बेयाव माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे खामानियाव गोबाव सम नांनो हागौ, गोबाव बोसोर लानोबो हागौ। दा बेयावहाय कनसिस्टेन्सिया गोबां गोनांथि। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा जुदि बबेबा बिजनेसखौ स्टार्ट खालामदोंब्ला, बै स्टार्ट खालामनाय बिजनेसाव गोबाव समहालागि नांथाबबाय थानो गोनां जागोन, अब्लासो फिथाइखौ मोनगोन। जेरैहाय सासे फरायसुलिया क्लास 1निफ्राय लानानै, नार्सारिनिफ्राय लानानै ग्रेजुवेटसिम बेसेबांबा बोसोर थानो गोनां जायो। 11 years, 12 years, 13 years, 14 years, 15, 16 years थानो गोनां जायो। MA कमप्लिट खालामनाय, बिनि उनावसो साख्रिखौ मोननो हागोन। जुदि बे फरायनाय समाव कनसिस्टेन्सिया थायाब्ला, दिदोमै थानाया थायाब्ला, जुदि सोलायबाय थायोब्ला, आं फरायला होननानै बुङोब्ला, बे माब्लाबाबो जाफुंसार जानाय नङा। थिग बेबायदिनो बेफार फालांगिनि बेलायावबो नोंथाङा जेखि खामानिखौ मावा मानो, जि बेफारखौ मावा मानो, फालांगिखौ मावा मानो, बै मोनसेखौनो मोनसेयाव थानानै मावख्रुबबाय थायोब्लासो नोङो जौगागोन। बोसोरसेयावनो मोनब्रै मोनबा बिजनेस, बबेयावबा फेलें जादोंब्ला, फेलार जादोंब्ला, जेननाया फैदोंब्ला, बे जेननायखौ गिनो नाङा। नाथाय नांथाबनो नांगोन, बेयावनो थाथाबनो नांगोन, कनसिस्टेन्सि जानो नांगोन। जेब्ला कनसिस्टेन्सि जागोन, दिदोमै थाथाबबाय थागोन, अब्लासो साक्सेसआबो फैगोन। नंगौ अनजाग्राफोर, जोंनि आखायाव गोबां खम बिबांनि रां दं। जुदि नोंथांहा सिमां दङब्ला, मावख्रुबनाया दङब्ला, फोथायनाया दङब्ला, नोंथाङा जेखि खामानि मावा मानो गासैबो खामानियाव साक्सेस जागोन। नोंथाङा एनि काइन्ड अफ बिजनेसखौ दिनैनो स्टार्ट खालामनो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा सासे मोजां ख्रिस्टियान जानानै, सासे मोजां फोथायारि जानानै केबल सानबायल' थादोंब्ला, आङो बिजनेस मावनोसै होननानै, नाथाय दिनैसिमबो जुदि नोंथाङा स्टार्ट खालामाखैब्ला, नोंथाङा माब्लाबाबो हानाय नङा। नोंथाङा दिनैनो स्टार्ट खालामदो। येस, नोंथांनो जि मोनबा आइडियाफोरखौ होबाय, बे मोनबा आइडियाखौ गोसोआव ला, स्टाडि खालाम आरो नोंथाङा दिनैनि खामानिखौ जागायजेन। मानोना नोंथाङा मोजां सम, मोजां खाबु नागिरबाय थायोब्ला मोननाय नङा। मानोना माब्लाबाबो मोजां सम फैया, माब्लाबाबो मोजां खाबु फैया। खाबुखौ, समखौ नोंथाङा गावनो बानायनांगौ। नोंथाङा गावनो बानायनायनि गेजेरजोंसो नोंथांनि थाखाय मोजां सम, मोजां खाबुआ जागोन। नाथाय मोजां सम आरो मोजां खाबु माब्लाबाबो फैया हारसिङै। दा बेयावहाय समखौ नोंथाङानो बानायदो, मोजां खाबुखौबो नोंथाङानो बानायदो आरो बिजनेसखौ दिनैनो स्टार्ट होदो। अब्लानो नोंथाङा जागायजेननो हागोन। नाथाय नोंथाङा जुदि सानबायल' थायोब्ला, नोंथाङा माब्लाबाबो मावनो हानाय नङा आरो मोजां सम फैनाय नङा, खाबु फैनाय नङा। बेनिखायनो दिनैनो स्टार्ट खालाम। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोंखौ बाइबेला, इसोरनि बोसोना फोरोङो जे अलसिया दाजा होननानै। दा बेयावहाय दिनैनो जागायजेन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअ'आ जुदि नोंथांनो माबा मोनसे आइडियाखौ होदोंब्ला, मोनसे लाइक होदो आरो भिडिअ'खौ शेयार खालाम, जेन गुबुनाबो बे आइडियाखौ मोनो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बेनोमोन जाहैबाय मोनबा बिजनेस स्टार्ट खालामनायनि आइडियाफोरमोन। प्रेज द लर्ड, जय मसीह होननानै आंनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।